বিজেপি ওয়াই জেলা ওবিসি মোর্চার প্রেসিডেন্ট। ভাইস প্রেসিডেন্ট। 5 বছর যাবৎ বিজেপিতে ছিলাম, কোনো কিছু সুবিধা পাইছি না। এখন আমরা ত্রিপুরা মাতাতে জয়েন করছি। 53 পরিবারে 211 জন, 53 পরিবারে 211 জন 211 জন ভোটার। আমরা সবাই তীব্র মাতার তিনি যতन सिनि তিনি কাইসা জয়নিং প্রোগ্রাম হंगाय दुईटा विलेज कमिटिनि कायसा हंगाय आश्रामबारि विलेज कमिटि ते कायसा हंगाय करंगीसरा वेस्ट करंगीसरानि दुईटा बिसिनति तिनि कायसा जयनिं प्रग्राम दा आं पुइला सानाय सिनि आश्रामबारियाव 12 फेमिलिनि 41 भोटार बीजेपीनि CPIM पार्टीनि याकारै बरफ सिनि तिनि त्रिपुरा माता पार्टी थांजा बदल बरफ फाय सिनि बानारम फायगा दा आमनि यागुलो वेस्ट करंगी सनानि गाय 53 फेमिलिनि 211 भोटार तिनि सिनि त्रिपुरा माता फाय बरफ जॉइन खायगा बरफ बीजेपी ते CPIM पार्टी याकारै बरफ तिनि जॉइन खायगा जों बरफ न आं स्पेशली नांहेला आश्रामबारिनि बोबाग्रानि चंजाक खरकसेन दिसिंगा तिनि बरफ लामसुकसगो एसिनि थानसानि मालिक सिंगोंनो लामसुकसगो बंनि नाहारमंग सिंगोरबो ककमो साइमाका बंनि फुक्तिसन खानाका 2021 बरफ तिनि जे फाइनेर 2021 बरफ CPIM आबहायनो बीजेपी नो बडिखा 2023 बहायनो CPIM ते बीजेपी नो बडिखा इवेन 2026 जे लाइक 1 मास सिगां जे इलेक्शन खामानि ओ जराव बरफ हामो हायनो बीजेपी ते CPIM पार्टी नो बडिखा बुडी माने यागुलो आबो बरफ साइमानका मो आश्रामबारि हाई एरिया वो उन दिनो फनो बीजेपी नो बुडी होइबो त्रिपुरा CPIM पार्टी नो बुडी होइबो उन दिनो फनो जिति होइमाया जिति माने के बरफ निको गोसन खनाका 21 त्रिपुरा मथनो जितिबो 23 त्रिपुरा मथनो जितिबो 26 त्रिपुरा मथनो जितिबो आबन बगै बरफ वानसुका ताबुक मो आश्रामबारियाव जों काहानका जदि सिन आश्रामबारि न स्पेशल आश्रामबारियाव सिनि बन बाजार आश्रामबारि ते करंगी और 3टा बिसिव सिनि तिप्रासा नंग तिप्रासा जत मिस कालसार दङ आ जागाव हंगाय बेसिरभाग न जों तिप्रा मथरक लिड खालामनाया आ जागाव अनेक जागाव बीजेपी रक लिड खायो बा CPIM रक लिड खायो आमा हायनो दङ किन्तु तिनि जे बराबरा फाइमानि यागुलो जों खायो बसकांगो जिनि जे विलेज कमिटि जे इलेक्शन होनो थाय दङ ओ जरारगो जों जिरो खायखिबनाय BJP 0 CPIM 0 जत बेबांनो त्रिपुरा माता सिमिनंनाय जोंआबो खायो गाय बेलायखाय तिनि जों बंनो लामसुगै जों बेलायखाय सिनि खातम थका कारण गाय बरफ जरानि सिगांनो बरफ याप्रि सेका सिनि थानसन मारियो आबन बगै सिनि नायनायनि बसिनि अधिकार दङ त्रिपुरा माता फायगा त्रिपुरा माता फामने यागुलबो तिनि जों मबो खनाका बासा BJP खायनाय बा CPIM खायनाय बरनो कासुय दङ ता थांदि आजा थांनानै ताम मानाय ताम सकनाय आमादे साइबो नंनि बर कासुका आबनो बर बंनि क खनाय ओइ तिनि जतन बंनि कगनो कायसा खुनजोबो खनाय ओइ ते खनजा खुनजोबो अंखरि ओइ तिनि बर सिनि त्रिपुरा माता थाय सपके आबन बगै जों ता बुसकांगो जे कुनो सुबिदा फाइमेना जे कुनो सामुहुनि फाइपनो जों जतन बर इक्वेल खाय बागलाय सामुहुनि खायनाय जों नायो म त्रिपुराव जों जतन काहाम काय सुस्थ सिंखल एकदम काहाम जों गभर्नेन्स चालायनानै जोंबो स्पेशली सिनि टिटिआरि एसियानि आन्दानि जत सिनि गामिनि जनसाधारण दबाय खायो महायखायनो जुदि जों जतन माने आमहाय BJP CPIM पार्टी याखरे जुदि त्रिपुरा माथा फायसुबाय थांगाय जों तेबो हामथाय माने जों मानसुगै आबन बिदि नाहारनो सामफ्राय तिनि सिनि मजन प्रग्राम फायसुबायदा सिनि फनि जुनाल चेयरमेन सिनि बर गणा तादिसु सिनि आश्रामबारिनि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट सिनि बर गणा सुबलचि TWF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिनि बर गणाजु मैडम बिनामाला सिनि मैडम कुसुमति तिप्रासा सिनि वर्किं प्रेसिडेन्ट सिनि बर गणा तातिथि ए जत सिनि निर्मल सं सिनि राहेल चन्द्र बनि तुदुमनि बिसिंतिनो तिनि सिनि अरुण चन्द्र बनि तुदुमनि बिसिंतिनो तिनि म प्रोग्राम न खायमाका प्रोग्राम बेलायनो सक्सेस का महायखायनो जरानि सिगां जुदि वानसुकै बुजिवै जे बुंनि पार्टी खाय थने रबो बरबो याप्रि सेइ फायगाय जतन बगैनो काहामनाय जों जत बगैनो काहामगाय सामखाय मानाय आबो दिगिन हारैनो तिनि मजनि प्रोग्राम आसुनो गतन हबाय